राङाफालि बाथौ थानसालिया सराथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा खालामदों। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गामि बाथौसालि आफादा सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सराथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा खालामदों। फैगौ मागो दाननि 9, 10 आरो 11 खालार खालि सानथामनि हाबाफारिजों बे फोरबोखौ फालिनाय जागोन। राङाफालि बाथौ थानसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। खुंफुंजानो गोनां बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनायावनो गुबुन गुबुन गोबां मेहेरगोनां हाबाफारि लाफागोनखौ मिथिनो मोननाय जादों आरो बे फोरबो फालिनायावनो हारि राव धोरोम बासियालासेनो बयखौबो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। जिखिनि 50थि बोसोरसालिया खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? गिबि गिबियावनो बयनिसिमबो खौरां बिजों नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जों नैबे राङाफालि गामि बाथौ सामलाय आफादा देग्लायनि बोसोराव 50थि सनाथि मायथाइ फालिनो थांगासिनो दं। नैबेहायनो बे 50थि सनाथि मायथाइखौ लोब्बा लाना लोगोसे मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानखौबो लोब्बा लानानै सानथामनि हाबाफारि खालामनानै दिनैनि बे गामिनि रायजो राजाया गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनदों। बेखौनो खावलायो जे थांनाय बोसोराव जेरैबायदिहाय फालिदोंमोन बे बोसोरावबो आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय मोननानै जेबो खैफोद आफोदाव गोग्लैयालासिनो जाहाथे जों नैबे 50थि मायथाइखौ मोजां फालिनो हायो। लोगोसेनो गासै रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायो हारि धोरोम बासियालासिनो जाहाथे जोंनि नैबे 50थि मायथाइ फालिनायाव बयबो बाहागो लाफैयो बेखौनो खावलायो। बेयाव मा हाबाफारि लानाय जागोन नोंथांमोना सानथामनि हाबाफारियाव? बेहाय जों सानथामनि हाबाफारियाव लानाय जादों। गिबि सानखालि फुंनि 4 बाजियावनो थानसालि फोसाबनाय दं। बेनि उनावहाय आलारि बाथि सावनाय, बेजों लोगोसेनो गाहाय दरखं बेखेवनाय दं। गाहाय दरखं बेखेवखांनायनि उनावहाय जों गोथैसो बावनाय दङ। लोगोसेयैनो धोरोमारि फिरफिला बेखौ बिरहोनाय दोङो। लोगोसे आर'ज जों लानायबो जादों। आर'जजों लोगोसे बोसोनबो लाखिदों। आरो बिनि अनगायैबो बे बोसोराव जिहेथु जोंहा 50थि मायथाइ फालिनो थांगासिनो दोङो, बे 50थि मायथाइखौ लोब्बा लानानैनो 50 खान बाथौ धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जागोन आरो। बेवहाय स्पेसियेलि गाहाय आलासि महरै सोर बाहागो लागोन आरो थांखि जानाय आलासि महरै सोर बाहागो लागोन? बेहाय जोंहा थांखि जानाय आलासि हिसाबै दं उदालगुरि जिल्ला आयदेर बियाबनि बोसोनगिरि मुस्रिमा सुमित्रा बर' बिथाङा दं। लोगोसेनो बेहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारियाबो दंफायो आरो गोबां माननि आलासि दं। जेरैहाय बे राङाफालि गामिया नलबारि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारिखौबो खावलायदों। लोगोसे धमधमा बियाबनि आफादगिरि नेहाथारि बाथौ गौथुमनिखौ खावलायदों। लोगोसेयैनो गोबां आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, फरायसा आफाद बायदि बायदि जेसेबां बेखिनि ओनसोलाव माने गौथुम दं बिसोर गौथुमनि दैदेनगिरि बा आफादगिरि नेहाथारिखौ खावलायनाय जादों आरो। मिरु बाथौनिफ्राय सोर बाहागो लागोन? मिरु दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गणेश दैमारि बिथाङा दं। रायज्लायनाय हाबाफारिया ओरैहाय जोंहा केसेटजों दामनानै मोसानाय दं। आर'जफोरनि माबाफोर बादायलायनायफोर? आर'ज बादायलायनाय जों बेबायदिहाय लानाय जायाखै। जोंहा जिहेथु गामि ओनसोलाव दुलाराय मिरु बाथौ गौथुमा खावलायनाय लेखायै गोथार बाथौ सानखौ फालिनायनि थाखाय जों गिबि सानखालि माने गासै जायगानि आर'जखौ जों हांख्रायनो हायाखै। हांख्रायदोंमोनब्लाबो बिथांमोना जोंनि बेयाव फैनो हाया। बेखायनो जों जोबनाय 22 खालार खालि माने खाथि खालानि जेरैहाय जोंनि धमधमा बियाबाव गं 18टा आर'ज हानजा दं। बिथांमोनखौ जों खावलायनाय जादों बिथांमोननि गेजेराव फैनानै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन फुंबिलिनि समाव आर'ज रोजाबनाय। बेहाय हयथ' जों हाबाफारियाव होआखै गौमा आर'ज, होमब्लाबो जोङो जिगिता आर'ज हानजाया फैयो बे आर'ज हानजाखौ लोगो लानानै माने जोङो फुंनि आर'जखौ जों जागायगोन आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया।
चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।